आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखै खेबसे खिथाहर आं रिपिट खालामफिनसै दहाय मा बुंदोंमोन जे दाख्लै साननैसोनिफ्राय साननै सानथामसो जाबाय जे सानैसो सिख्लाफोरखौहाय जिहेतु माने गाज्रि फालांगि बा देहायारि सोमोन्दो थानाय बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायनि थाखाय हमदों एक्स एनडिएफबिफोरा स' बेखौहाय आं बिराद मोजां मोनदों आरो लोगोसे हायोबा नोंथांमोना बेजोंहाय जाय लिंक दङ बेसोरखौ जेनेबा बिसोरथ' बिराद गामि सिंनि नालाय ओमफ्राय गामि सिंनिफ्राय गुवाहाटीसिम लाबोनानै गुवाहाटीयाव थाग्राफोर जेनेबा बहुतखौनो जों मिथियो जायफोरा गुवाहाटीयाव थानानै बेस्राफ्रा हार्डवर्क खालामो स' बिथांमोननिबो नामा गाज्रि जाफायो नालाय स' बेनि थाखायनो आङो एक्स एनडिएफबिफोरखौबो रिक्वेस्ट खालामो जे बेयावहाय बे खामानियावहाय जाय बिथांमोना इनभल्भ दङ बिथांमोनखौ सोंनानै हमबानो जाबाय आरो जाय बायनो फैग्रा बेखौबो हम आरो जाय फानग्रा बेखौबो हम ओमफ्राय आङो लाइभ फैनायनि खोथायानो जाहैबाय गोबां मानसिफोरा आंनि मिम्स बानायसोदों मा होननानै बानायदों सोरबा होनदों प्रिन्सिपाल सोरबा प्रफेसर बेनो मालिका बेनो अनारा ब्ला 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 बुंदों आरोना किन्तु जाय सिख्लाफोरा हमजादों ना बिसोरखौ आं सिनायो ना आं लोगो मोनफेरनाय इभेन नोंथांमोना मोनसेबो फट' भिडिअसबो मोननाय नङा आङो गवायावहाय जिहेतु मोनसे खामानियावहाय फैदों बेवहायबो मा होनदों मानसिफ्रा नोंहा गुवाहाटीनिफ्राय ट्रान्सफार जाबाय नामा गवायावहाय मा खालामनो थांदों फाननो थांदों माबा थांदों माने मा होनो ओरैबायदि फ्रास्ट्रेटेड बिसोर मानसिफ्रा गावनि लाइफखौ लानानै बेनि थाखायनो जोंखौबो माने गाज्रि नोजोरजों नायो स' आं दिनै खोन्थानोसै जों जिहेतु सासे इउटुबार बा कन्टेन्ट क्रिएटर हिसाबै जों माखासे खोथाखौहाय डाइरेक्टलि खोन्थाया माने एसे एनै सरप्राइज होयो जेरैहाय माने एक्साइटेड खालामनानै दोनो आरोना भिउवार्सफोरखौहाय स' बेनि थाखायनो आं सानगासिनो जे आं गवायावहाय मानि थाखाय फैदों 4 मान्थ्सनि थाखाय आं मानि थाखाय फैदों आं मा खालामदों बेयावहाय आं बेखौहाय मोनसे भिडिअ लानानै फैगोन होननानै मानो होनोबा जोंनोथ' कन्टेन्ट नांगौ स' कन्टेन्टखौथ' सानफ्रोमबो जानाय लोंनायनि दिन्थिबाय थाबाबोथ' जायाना स' आं दायो खोन्थानोसै नोंथांमोननो लाइफआवहाय आङो गुवाहाटीनिफ्राय गवायावहाय मोनसे पेड कलाबरेसन माने जाय बिथांमोना बुजियो धन्यबाद जाय बिथांमोना बुजिया आं खिथानानै होनो आङो स्पन्सार्ड मोनदों थिग आसे आं गवायाव फैनायावहा ना गावनि फैसाजों फैदों ना बले आङो फैसा होनानै बे रुमावहाय थादों बेबायदि नङा सब कम्पानिया आंखौ स्पन्सार्ड खालामदों मा खामानि मा कम्पानि आं गासिखौबो खिथालांगोन दायो कम्पानियानो जाहैबाय मोनसे बिसोरनिया डाइटनि कम्पानि बिसोरो जाहैबाय अनलाइनावहाय माने स्टुडेन्टफोर गोबां दङ अनलाइनावहाय जाय बिथांमोना गावनि मोदोमखौ फेसेमनो नागिरो बा वेट लस बा फेट लस खालामनो नागिरो बिथांमोना गाइड खालामो बिथांमोननि कम्पानियानो जाहैबाय बिदि हेल्थ इशुनि आरोना स' आंनावहाय मोनसे मेल फैदोंमोन जे नोंथाङाबोथ' एसे चाबि स' नोंथाङा जोंनियावहाय मोनसे माने बिदि खामानि दङ नोंथाङा सानफ्रोमबो स्ट'रि होनांगोन नोंथाङा सानफ्रोमबो लाइभ फैनांगोन स' बेनो आरोना आंनि खामानिया लाइभ फैनांगौ आरो लोगोसे बेयावहाय जेसेबांखिनि हस्टेलावहाय मानसिफोर दङ बिथांमोनजों थानानैहाय जोङो लाइभ फैनांगौ बा स्ट'रि बानायनांगौ ओमफ्रायहाय रिल्सखौबो नोंथांमोना आंनि जुदि इन्स्टाग्रामावहाय नायोबा बिथांमोनजों कलेब खालामनाय दंखायो स' आं दिनैहाय खिथानानै होबाय आं बेखौ बिदि लाइभ फैनानै गरमा गरमि खिथानो बिदि गोसो गैयामोन थिग आसे किन्तु माखासे मानसिफोरनि ओरैबायदि गाज्रि माने मिम्स बुंनाय आं बिराद बाबाय माने जायखौ नुदों जाय हमजादों बेखौ बुं बेखौ लानानै माबा आंखौलाय मानो माने रिलेट खालामफानांगौ आंखौथ' बिदि इनभल्भ खालामफानाङा ना बेनि थाखायनो आंनो लावदुमा मोनसे भिडिअ हरदोंमोन आरोना मा नाम इयो बड' निउज बय बे बड' निउज बयआवहाय देहा फानग्रा सिख्लाफोर होननानैहाय थाम्बनेलावहाय आंनि फट' होदों स' आं बिराद रागा जोंबाय दे जेबो नङा फेसबुकआवहाय मिम्स होबाय माबा होबाय बेसिम जेबो नङा आं जेबो बुंथ'वाखै किन्तु इउटुबावहाय जिहेतु इउटुबाव होलायलायनानै आंनि फट'खौ होनो मा दरखार ना बले आं हमजादों ना बले आंखौ मालाबा नों नुफेरदों जुदि आं सासे बेफोरबायदि मावग्राबा आं मानो बेयावहाय बिदि खस्थ' लाइभ फैनो बा स्ट'रि बानायनो थाखाय आं मानो फैनो
सोरबा सान्द्रि मोखां हमजादों सोरबा सान्द्रि मोखांनि नाम जादों बिसोरनियाव सोंहर आंखौ मानो इनभल्भ खालामफानांगौ आंखौ मानो इनभल्भ खालामफानांगौ जोंहा बिदि टाइम गैया आरो जों एसेबां गाज्रि सिचुएशनाव फैयाखै जे जों जोंनि सोलेरखौ फाननानै जानो मिथिबाय मा जागोन नोंसोरजों मिथिबायना नोंसोरनो खालि मोनसे टपिकल' नांगौ बे टपिक जै मोनबाय सप्तासेसो कन्टिनिउसलि थांबाय आरो जै खेबसे फेसबुकखौ खेवनानै नायोबाथ' बे टपिकखौनो नुबाय थाखागोन माने ओरैबायदि ओमफ्राय दायो दा बावैसो लावदुमा आंनो हरबाय हाथिगाव पुलिस स्टेशनावहाय बड' निउज बयनि जिथु इउटुबार बे इउटुबारनि सायावहाय जा आंखौ डिफेम खालामदों नालाय बे डिफेमेशन केसनि माने मा होनो एफआइआर होबाय आरो ना ओमफ्राय उनावहाय हमजाबा बुंलायदो आब' गेमस्ट्रि निमाहा बिबाय आं बुंफ्लांबाय आं एबारनिफ्राय खालामला खैबार मानसिनिफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि पस्टखौ नुखो एसेबां माने मालायखौ डिफेमल' खालामनो नागिरो ओमफ्राय जेब्लानाखि पुलिससिम थाङो खोथाया ओमफ्राय बिनि उनावहाय निमाहा बिसिगोन माबा मोनसे खालामनायनि सिगां एसे सानग्रोनांगौ मिथिबायना एसेबां गोजानाव दङ आङो ओमफ्राय आंनि बागै बेफोरबायदि जोंनि बड'लेण्डआवहा दावराव जाबाय थाबा आं मोजां मोनगोन नामा आरे दे नोंथांमोना बहुदानो आंखौ सानखायो बेरायनाय गाननाय जोमनाय बेफोराव लावदुमनि फैसाजों दिन्थिदों दे बेखौबो आं एक्सेप्ट खालामो नोंथांमोना सानो जे आङो इउटुबनिफ्राय थाइसेबो फैसा मोना बा आङो जिहेतु लिपस्टिक फोननायनि बा फेशियेलनि बा ड्रेसनि जाखिनि आङो आनबक्सिं भिडिअ खालामो नोंथांमोना सानो जे गासैबो लावदुमनि फैसाजोंहाय बायनानै दिन्थियो दे बेसिमबो आं अके आं जेबो बुङा बेसिमबो आं अके किन्तु बेफोरबायदि गाज्रि देहायारि फालांगि माने फालांगियावहाय सोमोन्दो थानाय मानसिफोरनि फट'जों एटलिस्ट आंखौ होफानाङा आं बिराद दुखु मोनदों माने बहुत दुखु मोनदों लावदुमा एफआइआर हो बे थाम्बनेल होनायखौ येस आं दासो होखां माने आंथ' गैया नालाय टेक्ला लावदुम थांनानै होदों आरो ना ओमफ्राय गाबोन समफोर बिनियावहाय गाबोननो थांनो हानाय खोमा गाबोननो थांनानै गाबोन बिनियावहाय थांगोन एफआइआरनि जा दङ माने नाय जायखौ प्रुफ मोन्दों जायखौ नुदों बेखौ बुंब्रा जोंहा बुंनांगौ सोरबा हमजानायाव जों मोजांसो मोन्दों मानो होनना बुंबा बेसोरनि थाखायनो माखासे गुवाहाटियाव जाय बिथांमोना हार्डवर्क खालामनानै खामायगासिनो बिथांमोनाबो बदनाम जाफायो गोबां दङ गोबां बर'फोर दङ गुवाहाटियावहाय फरेन थाफैनाय बा गुवाहाटियावहाय मा होनो खामानि मावनानै जाफैनाय गोबां दङ खिन्थु बेसोरनि थाखायनो बिसोर बदनाम जाफायो जेरैहाय आंनाथ' दा अलरेडि वेल सेटेलखा न गुवाहाटियावहाय आरो आंथ' गुवाहाटियाव सोरबा सिख्लाफोरजों बा सोरबा सान्द्रि मोखां बिसोरजोंथ' आं थाया आं जाबाय आंनि फेमिलिजों थायो आंनि आनै नानि टेक्ला मा जागोन आं बिराद दुखु मोनदों माने आंनि फट'खौ मानो होफानांगौ ओरैनो माने माखासे मानसिफोर थायो न जे माखासे मानसिफोर थायो गामि सिंफोरनि बिसोरो माने सानो बेबो नामा माने इउटुबाव जि नुयो बेखौनो रियेल सानो नालाय बेबो खोमा बेफोरबायदि आरोना ओरैबायदि बदनाम खालामनो नागिरो दुखु दा खालाम माने दुखुआ मा होनो न दिनैसिम लाइफआव बहुत बुस्थु माबा खालामबोबाय सहायबोबाय खिन्थु बे मोनसेखौ आं बिराद दुखु मोनदों आरोना आं इमान गोजानाव दङ इमान खस्थ'यै आं खालामगासिनो गावनि खामानियावहाय बिनि उनावबो जुदि बेफोरबायदि 1%बो इनभल्भ गैयि मानसिखौ जुदि बेफोरबायदि होफायोबा माबायदि मोनगोन अबभियासलि गाज्रि मोनगोन न बयबो हाँ जोंना 11 फन होनाङो स' फन लांनो फैदों दा बेखौबो नोंथ' फाननो थाहैदो गवायाव माबा माबि ब्ला ब्ला होनसै नाङा वो देना आंटी सॉरी दीदी देना किधर है वहाँ पे है ना रो एक सेकंड मैं आंटी बोल रही हूँ तो आपको बुरा लगता है क्या और आपको मैं आई बोले ना मराठी में माँ मैं लाइफ आ रही हूँ ये ले लो ये दे दो हाँ फोन मराठी में आई तेरे पास ही दिया था बॉक्स वही तो यहीं पर ही तो था कहाँ गया अरे तुम लोग क्या करते सी मेरा भेजा वो है
मेरा दिमाग काम नहीं कर रहा है मुझे ज्यादा ऐसे रख दे। अरे यही पर तो था तो ऐसा फिर कहाँ रखेगा, चला गया? कोई कुछ किया तो हम जिम्मेदारी नहीं ले सकते, इसलिए मैं आज ऐसे ही ले जाओ, ठीक है, कोई कवर बात नहीं, ढूंढ कर रखती हूँ, क्योंकि वहां पर ही रखा था मैंने, कहाँ चला गया फिर, है ना? नहीं फेंकते। वो साफ करने के टाइम पर ले गई होगी शायद। ठीक है, आप ऐसे ही रख दो, कोई बात नहीं। जाओ, मैं वीडियो बना ले रहा हूँ। मैंने तो वहाँ पर ही रखा था। माने जोंना 11 बा फन लाङो, किन्तु आंना भिडिअ एडिटिं बा आंना खामानि थायो नालाय, ओमफ्राय मोनसे फनखौहाय शिट क्या होगा यार, गाहायावसो, गाहायनि फ्ल'रावसो दंजोबो आरोना, लाइट माबा लाइट स्टेन्ड गासिखौबो। आंनि रुमावहाय जेबो गैया, बेनि थाखायनो बेफोरबायदि मोजां क्वालिटिनि भिडिअ फैयाखै जानांगौ। प्रिन्सिपाल नोंस्राना लाइफआव जेबो खामानि गैला मिथिबायना, माबा मोनसे टपिक मोननांगौ बेयावनो माने ब्राव ब्राव ब्राव। दाख्लैबो रिसेन्टलि मिथिनि हारला जालांबाय, आरे मिथिनि हारला जानायावबो आंखौ सरजाबफाबाय, ओइ नोंनि लोगोआ मा जाखो, नों पार्टि जाहैनाया मा जाखो, आरे बे नाय गावनियाव जानाय जाथायखौ गावसो मिथियो, नोंसोर मिथिया हसिया मालायखौथ' बिदि बुंनाङाना। आरो जों लोगो, ठीक आसे, आं लोगो होनाबो लोगो नङा होननानै बुंनो थाङा, मानो होनना बुंबा बे आंनि लोगो नंगौ, खिन्थु बेनि गोसोनि साननाय, बे सोरखौ मोजां मोनदो, सोरजों हाबा जागोन बेखौथ' जों थरिना रायलायो, जों प्रफेसनेल लोगो नालाय लोगो। थिग बेबायदिनो सानद्रि मोखांजोंबो आं लोगो, बा बिदि जेनेबा जोङो सिनायलायबाय, आरो सोरनि थ्रुयै सिनायनाय आं सिगांनि भिडिअआवनो खिथाखांखाबाय, आमोखानि बिब'आसो आंजों सानद्रि मोखांखौ लोगो हमहोदोंमोन, दानो बेवहायबो गोदोर इस्यु जालायगोन। दा जाय हमजादों बेखौ बुंब्रा, मानो मालायखौलाय बिदि डिफेम खालामनो नागिरबाय थायो। ओमफ्राय दा साननैसो उनावहाय निमाहा बिनाय भिडिअ बानायलायसिगोन, आब' गेमस्ट्रि सरि आं बिदि बिदि बुंफ्लांबाय होननानै। आंथ' नुवाखै सोर मा बुंदों, आं नुवाखै जेबो। मिथियो आब'आ नोंखौ मा खबर होनो सोंहरदों, नों रिप्लाइ होआखै मानो। आं लाइभ माने कमेन्ट्सफोरखौ नायजोबाखै आरोना, नायगासिनो दायो। माने माथा गरम जाबाय आङो बिदि पस्ट नुनानै। आरो जाय जाय बिथांमोना दासिमबो दानाबा मिथिखा, दालि ओंख्रि जानो थाखाय रेडि जानानै थाखा। केस होथार माने अलरेडि होबाय आङो। आं आंनि पस्टआवहाय, आंनि जितु इउटुबनि कमिउनिटि पस्टआवहाय आं पस्ट होगोन आरोना। गावनावबा सोर निमाहा बिखो होनो माबा। नुगोन, लासै लासैनो नुगोन। आं जास्ट आंना मेन खोथाया बेनो, जाय हमजादों आं बिराद मोजां मोनदों, आरो लोगोसे बे हमजानाय मानसिफोरनियावहाय जाय बायनो फैयो बा आरो जाय जाय फानग्रा दङ बिसोरखौ हम, मानो होनना बुंबा बिसोरनियाव एसे एनै दामबानो ओंखारखागोन खुगानिफ्राय। किन्तु जाय मानसिखौ नुवाखै, जाय मानसिखौ बिसोरनि खुगानिफ्राय खोनायाखै, बे मानसिखौ मानो मिम्स बानायबाय थानांगौ? मिनिनाय मोनदोंना? सोर मिनिनाय हरखो? दिनैलाय जेम्स बड' ब्लगालाय आंनियावलाय मा मिनिनाय हरखोलै? बेहाथ' आंनि माबा मोनसे गाज्रि बुस्थु ओंखारबानो माने बिराद गोसोखौनो माने मा होनो, सोरगोआव थांनाय बायदि मोनखायो खोमा। हेलौ हेलौ हेलौ, दे स्क्रिनशट खालामना दोनबाय आं, मिनिनो ओंखारबाय आं। नों माने आं बिदि माथा गरम जानायबा, आंखौ माथा गरम जानाय नुबा बिराद मोजां मोनो आरोना। दे नोंहा पुराना लिजेन्समोन ना, दा नंला। औ नोंसा नोमाया बिदि खोमा, बेनि थाखायनो नोंनि खुगायावबो बिदि फैयो ना। आरो आंनि इउटुबावहाय माखासे कमेन्ट्सफोर फैदों, नोंना स्टुडेन्टफोरा हमजाबाय ना। व्हाट दा, मा माने आंनि स्टुडेन्ट? आं बिसोरखौ सिनायानो, आंखौ मानो इनभल्भ खालामफाबाय थानांगौ? नोंस्रा खामानि गैमारला, जेब्लानोखि न'नि मानसि सोरबा बेमार जागोन डनेसन बिथिंबाय थागोन, ओमफ्राय दा खामायनायनि टाइमावहाय नोंसोरो फेसबुकाव माबा मोनसे कन्टेन्ट मोनबानो बेखौनो शेयार खालामबाय थागोन। स्टुपिड। जायखौ नुदों बेखौ हो, आंहा जेबो बुंनांगौ गैया। जाय हमजादों बेखौ दाम,
आरो जाय बायनो फैग्रा बेखौ हम आंहा जेबो बुंनांगौ गैया किन्तु आंनि फट'खौ बिदि होनाङा गवायाव मानो थांदों आब'आ नेरसोन सोरगियारि आं खिथाखांखाबाय आं स्पन्सर मोनदों गवायावहाय फैनायनि जिहेतु मोनसे बिसोरो डाइटिशियान आरोना सार मेमा डाइटिशियान स' बिसोरनि कम्पानियावहाय आं स्पन्सर्ड मोनदों 4 मान्थ्सनि ओमफ्राय 4 मान्थ्सआवहाय आङो 2 मान्थ्सनि थाखाय एग्रिमेन्ट खालामबाय ओमफ्राय आं दा सानदोंखि आरो मास मोनसेखौ थाबावनो माने 3 मान्थ्स थागोन आङो बेयावहाय गवायावहाय जिहेतु आंनि खामानिया जाहैबाय सानफ्रोमबो 11टायावहाय लाइभ फैनांगौ स्टुडेन्ट्सफोरखौ लानानैहाय ओमफ्राय लोगोसे आंजों रिल्स बानायनानै आंनि एकाउन्टजोंहाय कलेब खालामगोन बेनो आंनि खामानिया बे जेम्सआ फेकसोलै आंथ' मिथिया बाट रियेल बायदिखौनो नुदों आरोना बेखायनो आं शक जादों माने इगनर एन्ड मुभ अन नानि माखासे बहुद खोथाखौनो साननानै आं जेबो पस्ट होआखैमोन किन्तु आं बिराद माथा गरम जाबाय बिराद आरो आंखौथ' होदों लावदुमखौबो होफादों लावदुम नोंसोरखौ जाहोनो थाखाय लावदुमा नोंसोर थैजासिम जाहोनो हागोन मिथिबाय बेस्रा इमान खस्थ' खालामनानै बेखिनि स्टेजसिम सफैदो मालायखौ मानो सकिदार माबा माबि थाय समाया बिदि बुंनो जाय बुङो एसे गावनि मोखांखौ आयनायाव नायनानै ला जे आं सोरबायदि मानसिखौ सकिदार होनदो ओरैबायदि बेकार मानसि दङ मिथिया मिनिहरदों नोंखौ मा होनदों आब' गेमस्रिनि लाइफआव फैनानै मा होनखो कमेन्ट्सफोरानो फैजोबो आब' जाय हमजादों आरो बेखौ बुनानै जाय बायनो फैग्रा जाय फानग्राफोर दङ गुवाहाटियाव गासिखौबो हमजोब बिराद मोजांसो मोनदों आङो गासिखौबो हमजोब ओमफ्राय जों आंनि सोरबा सोरनिबा माबा जायो मा होनो सोरनिबा माबा मोनसे बुस्थु भाइरेल जाबानो आंखौ सरजाबफायो बेनो फोरोंजोब्बाय बेनो खाथियाव मोननाय होनबा न'का माने मा होनो एसे इयाव दोनसै आं इनिफ्रायसो रायलायबाय थानोसै माला हाबा जागोन आब' लावदुम गुमैजों जासिगोन हाबा नोंसोर खामानि मावफैगोन ना मावफैयो बेखौ बुं ओमफ्रायहाय दा जिहेतु मा नाम मोनलाय बेनि नामा दासो देखायदोंमोन ना आङो बे बि बयस निउज ओहो मामोनथाय र' आं नायफिननो दे एक सेकेन्ड बड' निउज बयखौहाय अलरेडि दासो हाटिगाव पुलिस स्टेसनावहाय एफआइआर होबाय आरोना आंनि फट'खौ मानो थाम्बनेल लागायनांगौ नैबे फानग्रा सिख्लाफोर होननानै बेबायदिथ' मालायखौ डिफेम खालामनाङा ना जाय हमजादों बेखौ हो जाय लिस्टआव दङ बेखौ हो सानद्रि मोखांखौ नों दा मा होनगोन आं बिनि बिमा ना बिफा आं बिमा ना बिफा दे बुं आं बिनि बिमा ना बिफा जुदि सानद्रि मोखाङा गाज्रि खामानि मावो जुदि गाज्रि खामानियाव हमजादों आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया हम गाज्रि खामानि जुदि मावदोंबा आंबो सापर्ट दङ बेखौ हम बु मा खालामो खालाम आंहा जेबो बुंनांगौ गैया किन्तु आंखौ बिदि लाफानाङा सब इन्सिडेन्टआवनो सोरबा दाख्लै रेशमा भाइरेल जाबाय बेवहायबो आंखौ लाफाबाय सोरबा मिथिनि दावराव जालायबाय बेवहायबो नोंना बिलोगोआ थारमाने बे मिथिया आंजोंल' लोगो जायोमोन नामा गुबुनजों लोगो जायामोन बे मिथिया गावनि लाइफआव मा जादों बेसो मिथिगौ जों थरिना मिथिगोन बा नोंसोरो थरिना मिथिगोन जों बिदि डाइरेक्टलि जाज खालामनो हायाना मालायखौ सोंनाय सैमाया सोंखागोन अब्लाबाबो लिमिटेसन थायो न लिमिट थायो थैना थांबाबो बना मा जाबा नोंसोरनोथ' माखासेफोरा लाइ होयोना जोंना
गुवाहाटियावनो सेटल जाखाबाय जोंना गुवाहाटियावनो संसार जाखाबाय आरो मा गुवाहाटियाव जों माबा ओरैनो थायो नामा जों गावनि न'आव थायो जों थोरिना मालायनि फ्लेटआव भारा थायो बा मालायनि माबायाव थायो बेबायदिथ' नङाना जों अलरेडि गुवाहाटियावनो सेटल जाखाबाय आरो जोंखौलाय मा बुंबाय थानो दरखार जाय इनभल्भ दङ जाय मा खालामदों गाज्रि खामानि बेखौ हमब्रा जोंहा जेबो डिस्टार्ब माबा गैया प्रब्लेम गैया दिनै माथो एसे रागा नुदों बिराद रागा जोंदों आं उन्दुबायसो थादोंमोन भिडिअ बानायनानैहाय आंना पार्सेल मोनफैदों नालाय F&F क्लथिंनिफ्राय दख'ना ओमफ्राय बेयावहाय रागा जोंदों आं आं नाइट ड्रेस गानदों ओमफ्राय माथो जाखो बिनानाव पुथुल भगवाननिफ्राय आंनि फिसाजोनो गोबाव दंबावो आंना बेनिफ्राय थांनाया मानो होनना बुंबा बेयावहाय आङो बेनिफ्राय थांनो होनना बुंबाबो थांनो हाया आं बिराद गोसोखांगासिनो न'नि ओंखाम जानो न'आवहाय थानो आंथ' बिराद गोबाव रावबो थांनाय जायाखैमोन ओमफ्राय बेयावहाय आं माने सानबायखि आं बेयावहाय मोजां फैसाबो मोनगोन आरो लोगोसे आंहाबो हेल्थनि बेनिफिट जागोन स' बेखायनो आं फैबाय आरोना इभेन लावदुमा बुंगासिनोमोन आंखौ मानो थांनाङा मानो बिदि मालायनि थाखाय भिडिअ खालामना होनो बाट उनावहाय आं खोन्थाबाय जे आंहा बिदि बयनिबो आलदा आलदा साननाय हनाय थायो ओमफ्राय बियो बुंबाय थां बेबायदि जानांगौना जोंहाथ' जेबो प्रब्लेम गैयाना मोदोमा एसे फेसेमदो आब' सना दे नुगोन थाबैनो मा होनखो आब' दै गुसु गिलासे लोंना हो गोसोखौ गोजोन मोनगोन बे दैखौनोथ' बिराद लोंगासिनो आं बेयावहाय फैनानै बांसिन दै लोंग्रा जाबाय लावदुमनि रियेल नेमा मा मानिन बर' आरे हमदों आं बिराद मोजां मोनदों आरो हमबाव जाय इनभल्भ दङ जाय इमान गथ' उन्दै बिसोरो जाय बेबायदि गाज्रि खामानियाव इनभल्भ दङ गासिखौबो हमजोब गासिखौबो आरो बिसोरनि खुगानिफ्राय दिहुननो नाजा जाय बायनो फैग्रा जाय आरो देखायखादों माथो प्रान्जल ना माया बिसोरनि दालालखौ सोरबा हौवासा दालालनो बिसोरखौ माबाना होयोनो रायलायना होयोनो ओमफ्राय बेनि उनावलाय आंखौलाय मानो लाबोफानांगौ आं ना बिसोरखौ सिनायो ना मा खालामो मिथिनि फेक एकाउन्ट औलै आजिखालि हमनो हाला माने बहुत मानसिफ्रा बेकार ना बेनि थाखायनो मालायनि फेक एकाउन्ट खेवनानै माबाबाय थायो स' बेखौनो आङो बुंनो थाखाय लाइभ फैदोंमोन जे जाय बिथांमोना आंनि फट'खौ मिस इउज खालामदों बा आंनि फट'खौहाय थामनेल माखासे भिउसनि थाखाय थामनेलाव होदों बा मिम्स बानायदों बिथांमोनखौ आङो बुङो जे अननानै डिलेट खालाम जायखौ नुदों जाय गाज्रि खामानियावहाय इनभल्भ बेफोरखौ बुं आंहा जेबो प्रब्लेम गैया इभेन मोजांसो मोनदों आङो जाय हमजादों बा जाय बायनो फैग्रा बिसोरखौ जेराव इनभल्भ गैया जेराव आं मिथियानो गुदि खोथा आंखौ मानो प्रिन्सिपाल माबा माबि बिदि मिम्स बानायनानै होबाय थानांगौ जाखो आं अलरेडि लावदुमदो टेक्लादो दा बावैसो थांनानै हाथिगाव पुलिस स्टेसनावहाय एफआइआरखौ होबाय आरोना स' गाबोननो सहैनो हानाय बे मानसिनियावहाय ओमफ्राय गाबोनो ओमफ्राय गाबोनो एफआइआरआ सहैबा उनाव निमाहा बिनाय भिडिअ खालामनाङा आब' गेमस्रि आं नोंखौ थामनेलाव होफ्लांबाय नोंखौ मिम्स बानायफ्लांबाय सरि बेफोरबायदि बुंनाङा मानो होनना बुंबा बे दाल' नङा गोबां मानसिफोरखौ आंल' नङा गोबां मानसिफोरखौनो बिदिनो नोंसोरो डिफेम खालामनो नागिरो आरोना माखासे खोथायाव माबा मोनसे खोथा मोनबानो माने डिफेमल' खालामनो नागिरो आब' गेमस्रि बुंलाय मालाया बदनाम जाबाय नोंनि नामखौ मानो लानांगौ जाखो आंबो रागा जोंदों बेनोथ' जायखौ हमदों जाय हमजादों अन दा स्पट हमजादों बिसोरनि खुगानिफ्राय आरो बिसोरथ' इमान उन्दै गथ' बिसोरनि खुगानिफ्राय दिहुननो थाखाय बिराद इजि
बुदो बुनानै सोंदो मालाय बिदि इनभल्भ गैयि मानसिखौ जानला माला बिदि होनाङा मिथिबायना ओरैबायदि प्रब्लेमल' माने क्रिएट खालामो आंनि लाइफआव माने आं बिराद हेपियाव थायो नालाय बिराद हेपियाव थायो आरामसे थायो आरो मोनसे खोथा दे हमनानै लाबाय नोंथांमोना जिखौ आंखौ प्रिन्सिपाल बानायदों बा बेसोरनि अनारा बेनो होननानै लावदुमा आं जुदि बिदि गाज्रिबा लावदुमा आंजों 4 बोसोर जाबाय रिलेशनशिपआव 4 बोसोरावहा बे आंखौ मा सानसेबाबो हमना मोना जुदि आङो ना बारावनो थाङो ना बहानो थाङो आङो बे आंखौ गारा बे आंखौ ओरैनो लागोन मा जे खोथा ओरैबायदि खाब्रां जानानै दिनै रायलायदों आङो मोखानो गुदुं जाजोब्बाय आंनिया रागाजों हेल' आब' गेमस्रि राथल ब्लग भिडिअ थेंक इउ स' माच आगै मालाथि दैमारि नोंसोरो थैबा नरकआवसो थांगोन मिथिबायना आब'नि आब' गवा बिचआव मोनसे भ्लग नांगौ आङो दाखालि सेरनाबाटिम बिचआव थांनायनि भ्लग बानायदोंमोनथ' नायाखै मानो गुबुना भाइरेल जायो नोंखौसो लोगोआव बदनाम होफायो रागायानो मा जायो आंहाबो नङाबा माथो दाख्लैनिफ्राय नुगासिनो सोरबा मिथिया खारलाङो बेवहायबो आंखौसो दाय होयो नोंनि लोगो आरे आंजोंल' लोगो जायो नामा आंनिख्रुइ मेरला बेजों क्लस लोगो दोङो होमबा आं मा बियो आंजों जेनेबा आंजों रायलायबा आं हे आङो नों आंजों रायलायनाङा नों आंजों फट' लानाङा बिदि बुंगोन नामा आं सोरबा आंजों फट' लाफैबा बा आंजों रायलायफैबा आंथ' बेबायदि टाइपनि मानसि नङा बयजोंबो मिलायनानै थायो आंखौल' दाख्लै रेसमानिबो भाइरेल जाबाय बेयावबो आंखौल' बुंबाय आरो दा सोरबा टेटु गोजा मानसिफोरनि सिख्लाफोरनि भाइरेल जाबाय बेयावहायबो माबा आंखौसो मालिक बानायनानै दोनबाय ना आं बिसोरखौ सिनायो ना बले आंखौ बिसोरजों फट'खौनो नुफादों आरो दे जोंथ' मेरला मानसिफोरजों फट' लायो दे फट'खौनो नुबाय खिन्थु बिसोरजोंथ' आंहा फट'बो गैयाना ना बेलाय आं बिसोरखौ लोगो मोनदो आब' गेमस्रि जेबो सानो नाङा बेफोरखौ आंथ' साना होननानै थाबायमोन मानो होनना बुंबा दा माखासे इउटुबारफोरा आंनि बे लाइफखौ सेभ खालामनानै बिग इस्यु खालामगोन अब्लाबाबो आं जिहेतु दासो टेक्लाजों लावदुमजों एफआइआर होबाय नालाय बेनि थाखायनो आं माने जास्ट इनफर्म खालामनो थाखाय फैदों आरो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि मिसइउज खालामो डिफेम खालामो स' बिथांमोनखौबो बिदि होनाय जागोन आरोना ओरैबायदि आरो सोरबा बुंदों गुवाहाटीनि 3 लाख लाग्राया नोंनो नामा मायो नामा आरे जाय बुंदो 3 लाख लाग्रा बे मिथिग्रानियावनो सोंना डाइरेक्टहै आरो जाय बुंग्रा बेबोथ' डाइरेक्ट बुंनांगौ ना उमुगा बिदि लायोनो मायोनो होननानै जेखि बुङा खर' साननाङा आंखौ बेफोरबायदि जानला माला बानायबाय थानाङा आरो नोंस्रा अकाद दोङो ना लावदुमखौ बेफोरबायदि चौकिदारनि मिम्स बानायनो अकाद गैया नोंस्रा मिथिबाय जों जाबाय बयजोंबो मिलायनानै थाग्रा बयखौबो जों लोगो होननानै सानग्रा जों बेफोरबायदि इन्टारफेयार खालामा सोरबा मा प्रफेसनाव दङ सोर मा खालामदों मा मादों मानो होनना बुंबा जों मालाया मा खालामदों बहा थाङो बहा बेरायो बेफोरखौ नायबाय थानायनि जोंहा टाइमानो गैया मिथिबाय जों जोंनि लाइफखौ लानानैनो बिराद बिजि जों जोंनि लाइफखौ लानानैनो बिराद हेपि रायजो राजाफोर थानायाव बारा गोसो दाहो नङाबा बरबाद जागोन मा खोथाखौ लानानै बुंखोथाय आब' माला फैगोन अरां आफ्टार 3 months फैसानि लब जाना लादों नामा होनबा लावदुमखौ मा सानो सान बाट आंखौ बेफोरबायदि देहा फालांगिनि माबानि बिदि थामनेलाव होनाङा आंखौ मा सानो सान गेमस्रिया बेरायबाय थायो लावदुमनि फैसाजों बेयो जेबो खामाया गारिखौबो लावदुमासो बायना होदों मा सानो सान आंहा जेबो आपत्ति गैया खिन्थु बेफोरबायदि गाज्रि खामानियावहा आंनि थामनेलखौ होफानो नाङा जाय मिथिग्राया मिथिखायो जे एज ए इउटुबार माबायदि स्पन्सरशिप मोनो माबायदि पेड कलाबरेसन मोनो गासिबो मिथिखायो आं बेयावहा ओरैनो पेक खालामबाय थाया र' भिडिअ बानायनानै
आरो जुदि आं लावदुमनि फैसाखौल' नायनानै लादोंबा दिनै आङो गुवाहाटियाव आरामसे उन्दु जानानै थानो हायो लावदुमा आंखौ जाहोनो हानायनि केपासिटि गैया नामा जोंहा ओरैबायदि गाज्रि दिन फैबाय नामा जे जों जोंनि सोलेरखौ फाननानै जानो एसे माइन्डआवबो एसे साननानै नायनांगौ आंखौथ' बानायो लावदुमखौबो चकिदार बानायो अकातखौ नाय गावनि अकातखौ नाय आयनायाव खेबसे लावदुमजों कम्पेयार खालामना नाय थैजासिम जाहोलांनो हागोन फंसे बाथ्राखौनो बुंनाङा दे खर' सानाङा जेराव फरमान गैया फैबाय थानाय फरायसा एबा मा होनखो देरनाय लाइमोनफोरनिसिम मटिभेसन होगोनखौ मिजिंथिबाय सुरजित खर' सानाङा नङा माने माखासे खोथायाना नैबेयाव नाङो स' बेनि थाखायनो बुंनो गोनां जायो मानो होनना गोबां मानसिफोरनि खुगानिफ्रायनो आं खोनायो गामि गफा सिंफोरनि मानसिफ्रा बे इउटुबाव जोंनि थाम्बनेलखौ होनानै जुदि टाइटेलाव लिरो नै बिसोरनो देहा फालांगि मावग्रा सिख्लाफोर होननानै आंनि फट'खौबो होबा अभियासलि आं गाज्रि मोनखागोन रागा जोंखागोन जेरावखि आंनि मोनसेबो बुस्थुखौनो प्रुफखौनो नुवाखै बा आं जिथु बुस्थु इनभल्भआनो गैया बे बुस्थुआव जुदि आंखौ बिदि होनोबा अभियासलि आं रागा जोंखागोन ना नोंल' हेपि था आब' सना अभियासलि आं हेपियानो थाखाय आं गावनियावनो बिजि लाब गैया गुमैखौ होननानै आब' नङाबा माथो अकातखौ नायोब्रा नों सोर आरो नों लावदुमखौ मिथिबाय बे ओरैनो बिमा बिफानि फैसाजों एसे जेनेबा आं बेखौ बुंनो थाङाखै जे लावदुमा बहुत फैसा दङ आं बेखौ बुंनो थाङाखै बाट स्टिल बेयो गावनि आथिङाव गसंनानै गावनो आरामसे सेटेल स' बेखौ बुंनायनि सिगां नों सेटेल जाग्रोनानै देखायग्रो मालायखौ चकिदार माबा माबि बुंनायनि सिगां आं मा होनखो लावदुमाथ' आंखौ बुंदोंमोन नों मा स्पन्सरशिप मोननायाव मानो थांनो नागिरदों मानो इसिबां गोजानाव मानो 3 मास 4 मास थाहैनांगौ जाखो न'आवनो था मा नांगौ आंनो होजोबगोन बेबायदि होननानै बुङो खिन्थु आंहाबो मोनसे सेल्फ रेसपेक्ट दङ ना जिहेतु आं गारि मोनसे लादों बेनि EMI होनांगौ फंबायनो बाइक बायना होदों बेवहाय EMI होनांगौ स' आंहाबो मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ न एनि टाइम जे आङो लावदुमखौ बुंबाय थागोन आंनो फैसा सोना हर आंनो गारिनि EMI होनांगौ माबा होनांगौ बेबायदि आंहाबोथ' मोनसे सेल्फ रेसपेक्ट दङ ना नङाबालाय मा आं उन्दु जानो हायो न'आवनो थानानै आरामसे मालाया जिबाबो बुङो आब' दुखु दाजा क्या हुआ आंनि लोगो फैदों ओमफ्राय लाइभआव नुजानो फानाय 1 मिनिट हा मुझे बहुत गुस्सा आ रही है रागा जानाङालै मोखानो गुदुं जाजोब्बाय आंना मिथिबायना फेसबुक खुलिबानो माबा प्रिन्सिपाल प्रफेसर आरे जायखौ नुदों जाय इनभल्भ दङ बेखौल' बुंब्रा जाय बुस्थुआव जेबोआनो गैया बेखौ मानो बुंनांगौ नोंसोरनि बिनानावफोरखौबो जुदि सोरबा बिदि बानायोबा नोंसोर माबोरै मोनगोन जोंहा टेक्लाया माबायदि फिल खालामगोन आंनि थाखाय नोंसोर बेखौ साननांगौब्रा गुवाहाटियाव थानाय बर' सिख्लाफोरखौ नों दा मा बुंगोन बिमा बिफाया इनसिकिउर फिल खालामबाय दं नाय गुवाहाटियाव सोरबा 30% गाज्रि मानसिनि थाखाय आं गोबां मानसिखौनो लोगो मोनो जेरैहाय आङो सेलनाव थाङोबा बिसोरो बेस्राफोर फुंनि 9टानिफ्राय हरनि 9टासिम खामानि मावो खानाय स्ट्रेटनिफ्राय लानानै आइथें पेडिक्युर मेनिक्युर खालामनायनिफ्राय गोबां खस्थ' खामानि मावो गथ'फोरा ओमफ्राय बिसोरो मान्थलि बेसे मोनो 15,000 सोरबा 20,000 बेफोरबायदि मोनो मान्थलि एसेबां खस्थ' खालामनानै होमबा बैसोर 30%नि थाखाय बैसोराबो माने बदनाम जाफायो आरोना खिन्थु गोबां मानसिफोर दोङो जाय कम्पानियाव मावनानै जागासिनो बेस्रा जायफोरा हौवाजों नांलाय बुलाय खमलाय बेफोरबायदि गारना फैनानैहाय बेवहाय कम्पानियाव मावगासिनो बेसोर बिदि देहा फालांगि मावग्रा मानसिफोरनि थाखायनो बिसोरबो बदनाम जायो खिन्थु गासैबो बिदिथ' नङाना बिसोर बबे गामि सिंनि मिथियाखै होमबा सोरबा माबा पर्बत जरानिनो सोरबा गसाइगाव बबे जायगानि बिनिफ्राय फैनानै बेवहाय माबोरै आरो सोर लाबोजेना बेखौ बेसोरनि खुगानिफ्रायनो दिहुननानै भिडिअ बानायनो होनांगौ मानो होनना बुंबा बहुत सोरखौबासो बुंबाय थायो मानसिफ्रा डोन्ट वरी वी सपोर्ट यू सिस आं मिथियो बयबोथ' बिदि नङा खिन्थु माखासे साबजाथावै खोथा बुंबा माने मोजां मोना आरोना
दिनैसिम बहुत बुस्थुखौनो हेन्डेल खालामबोबाय बेनि थाखायनो दिनैसिम नोंथांमोना गेम्स दैमारिनि चेनेलावहाय भिडिअ नुगासिनो दिनैसिम जुदि आं गावखौनो लोरबां खालामनानै थानायमोनबा आरो लोगोसे लावदुम बायदि आङो सापर्टिभ पार्टनार मोनामोनबा दिनै आं बे गेम्सआव बेबायदि जाना थानाय नङामोन मिथिबायना ओरैबायदि आंनि लाइफआव ओरैबायदि बारहुंखा बायदि ओरैबायदि बारबाय थायो आरो माखासे मानसिफोर दङ आंनि लाइफआव जुदि बेफोरबायदि बारहुंखा फैयोबा बिराद मोजां मोनो खिन्थु सासे सापर्टिभ पार्टनारजों लोगोसे सापर्टिभ फेमिलि बा पेरेन्टस बेफोरबायदि मोननायनि थाखाय आं बिराद लाकि फिल खालामो बेनि थाखायनो आं दिनैसिम मालायनि नोजोराव आं खामाया जानो हागौ खिन्थु आं आंखौ मिथियो जिहेतु बा आंनि फ्रेन्ड सार्कोला मिथियो जे आं मा बायसा खामायो मा खामानि मावो सब मिथिजोबो स' बेनि थाखायनो आं बिराद लाकि फिल खालामो मानो होनोबा आं हार्डवर्क खालामो जिहेतु आं बेनि फिथाइखौथ' मोनखागोन खालि पर्बत जराखौ आं बुङाखै जे पर्बत जरानि गासिबो होननानै मानो होनना बुंबा आं बबेबा मोनसे फेसबुक पेजाव नुदोंमोन जे पर्बत जरानिनो सोरबा बेबायदि होननानै बेखायसो बुंदों आंहा बिदि इन्टेनसन गैया सोरखौबा डाइरेक्टलि बुंनो मिथिबायना सोरबा सासे सानैनि थाखाय गासिखौबो हल मोनसे जायगाखौ बदनाम खालामनायनि आंहा इन्टेनसन गैया सान्द्रि मोखांखौ बुफिनगोन दे आं obviously बे जुदि गाज्रि खामानि मावोबा आंहालाय मा बुंनांगौ बेयावलाय बे जास्ट आंनि लाइक फ्रेन्डसो न बेयावहाय आंहा बुंनांगौ मा बे जुदि गाज्रि खामानि मावोबा बे बुजाथों माथोबाव आंहाथ' जेबो बुंनांगौ गैयाना बाङालिगाव फांसनाव साना जाहोगोन ने जाहोलाङासै आब'आ बिदि प्रग्रामफोराव थांबाथ' आं बिराद बिजि जायो स' बेखौनो आं दोनथ'नोसै आरोना बिराद गोबाव लाइफ फैबाय आङो स' थेंक इउ स' माच गाइस आंखौ जाय बिथांमोना आंजोंहाय लाइफआव जइन जाफैबाय आरो लोगोसे आं बेखौनो खावलायनो सानो जोबनायावहाय जाय बिथांमोनखौ नोंथांमोना गाज्रि खामानियाव नुदों बिथांमोनखौ मिम्स बानाय बिथांमोनखौ गाज्रि बुं आंहा जेबो बुंनांगौ गैया आं इभेन मोजांसो मोनदों खिन्थु जेरावखि आं इनभल्भआनो गैया ना आं सिनायो बिसोरखौ ना मा आंखौ एभ्रि इन्सिडेन्टआव आंखौ लाफाबाय थानो नाङा मिथिबायना स' आङो बेखौथ' केस होखाबाय आङो दा जिहेतु इउटुबनि कमिउनिटि पस्टआवहाय आं होनानै होगोन आरोना स' आं दोनथ'नोसै आं बिराद माथा गरम जादों गुड नाइट अके गुड नाइट बयनिसिमबो गुड नाइट आरो मोजाङै भिडिअ लानानै फैगोन आङो आंनि इउटुबावहाय मानो होनना बुङोबा लाइफनि माखासे माबाफोरा क्वालिटिफोरा मोजां जाया नालाय आङो होनोसो सानखाबाय थानाय गवायाव आं मानि थाखाय फैदों बाट मोनसे दहायनो खिथाखांखाबाय आङो जे भिउवार्सफोरखौ एसे एक्साइटेड खालामनानै दोनो आङो जिहेतु जों कन्टेन्ट क्रिएटर जाहैबाय नालाय मिस्टार गयारि आइ लाभ इउ थेंक इउ स' बेनोसै जानला मानला माबा प्रिन्सिपाल माबा माबि बुंनानै ओमफ्राय उनाव दा एफआइआरथ' होखाबाय गाबोनथ' मोनहैखासिगोन नोंनि सेराव ओमफ्राय नोङो उनावहाय आब'नि माबा होना बुंबाय थानाङा आरोना एसे सानै हयै मावनांगौ माखासे खामानिखौ भिउसनि थाखाय बेफोरबायदि खालामनो नाङा स' थेंक इउ गाइस टेक केयार बाय बाय गुड नाइट लाभ इउ बेबायदिनो अनबाय था